हेलो लोगोफोर आङो दायो गोदान भिडिअ लाबोलायनो नागिरदों। बे भिडिअआनो जाहैबाय आङो एसे फेसियेल बानायनो आरोना फेसियेल ओमफ्राय माने फेसआ एसे बोरैबा जाजोबदों। दुर्गा फुजानिबो देलायनो मोनाखै, एख' बानायनो मोनखायाखै आरोना। दुर्गा फुजायाव माने सोलाबखायाखै, कास्टमारजोंनो आङो निजेखौनो देलायनो सोलाबाखै आरोना। ओमफ्राय दायो आङो आंनि स्टुडेन्टफोर दं नालाय बिसोरजों माने एसे फेसियेल बानायजानो नागिरदों। मोखाङा आंना माबायदि जाजोबदों, ओमफ्राय दाहाय माबायदि जायो बानायखांनायनि लुकखौ आं नोंसोरनो देखायनो होननानै भिडिअ लाबोलायबाय आरोना लोगोफोर। स' दिनैनि भिडिअखौ नोंसोरो जोबजासिम नायलांलायदों आरोना। फुजा जोबनायनि जेबो मावनो मोनखायाखैमोन, ओमफ्राय एसे मा होनो दखानखौ स्टाइल बानायदों आरोना। जों एसे डेक'रेसन बानायगासिनो समायना नुनायनि आरोना। जि अबस्था गैयि जाखाजोबदोंमोन, आलाय सिलाय लेथेर फेथेर लेथ्रा जाजोबना दंमोन दखाना। आथिंजाय सासेया क्रिम बख'गासिनो, सासेया गाखोनानै मा मावगासिनो, ओमफ्राय जोङो बेखौ साफा खालामगासिनो आरोना। साफा करगासेहाय दायो जोंना डेक'रेसना जाबाय, खावसे एसे दंबावो बाखि। ओमफ्राय बेखिनिखौ बानायनानै साहा लोंनोसै आरोना। साहा लाबोदो, मेंबाय नालाय साहा लोंग्रोना लानो नागिरदों जों। ओमफ्राय साहाजों मा जायो जोंना? मेथाइ मोनाखै, फिथा नागिरदों, मालपुवा नागिरदों, दखान गैया। फुजानि सेफायजोबदों, ओमफ्राय बेखौसो जानोसै। दायो आङो डेक'रेसन जेनेबा जायगाखौ साफा खालामखांनानैसो फेसियेलखौ बानायजानोसै होनना दासो बानायजानो आरोना लोगोफोर। नायदो दा आङो फाइनाल लुकखौ होनसिगोन आरोना। दा खाथिनिखौ नायग्रो, ओमफ्राय क्रिमा नै जों बिजियाव थाबाय नालाय बेस्रा खानायखौ हारसिं सुना लानांदों, नै स्ट्रेट खालामनांदों खानायखौ। जों आरो दा फेसियेल बानायनो। जाबाय नै लोगोफोर, फाइनाल लुक जोब्बाय आरोना। मोजांथार मोनदों नै मोखांखौ स्र' माबायदि नुदों नायलाय।